खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नेवसिजानाय गोर्बो। खन्थाइखौ लिरदों बर'स बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलां दिनि। गोथै हाखरनि सेर सेर बायलुं गोसो लानानै फुंबिलिनि आलाय आरनजों आं सानबोलावरि बोनो हायासै। नोंखौ लानानै सुजुनाय जिउनि मोनसे गोजोन देराया थेर बेथेर बायफ्लेलांबाय दिनै गुवार साहारा बालाहामानि गेजेराव। आनि थानि हालाय हाफाय आन्दायनांबाय आं दिनै गुवार संसार बुहुम बिखायाव। हायासै आं आंनि बैथा गैयै दिङाखौ गुवार लैथोमा बिखाजों जावलांनो रुगुं मोनहैजासिम। जेबोला नों रजेनि मिनिस्लु महर गोदै गारां समायना महर मुस्रिया आंनि गोसो गोरबोआव जाखांफैयो, अबोला गोजोन सुदेम बाराबो आंनि गोसो गोरबोखौ गोजोन होनो हाया। हरनि समाव आं जेबोला उन्दुयो अबोला उखुम मुदाजों सोरखि बोनाय गावदां अखाफोरनि सोराङाबो नों रजेनि समायना महर मुस्रिखौ नुसै आं साया माया नुफा माफा आंनि गोबाय देरायाव जिरायनानै। जेबोला आं रजेनि खोथा सानो अबोला आं मिथिस्लाबाजासे आंनि थाइनै मेगननिफ्राय बोहैयो मोदैया निजिरा जानानै जिरि जिरि। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।